ডাঙৰ আছে বিহৰ ডাঙৰ হিল আছে গাড়ী তোমাৰ 1200 মান লৈছে বেলেগ ষ্টুডেন্ট নহলে আৰু বেছি हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बिबार अफिसियेल चेनेलाव आरोबाव खनसे दिनैनि बे पार्ट 3 भिडिअ गोसो गोथारै बरायनानै लाफिनबाय नोंथांमोना जाय आंनि बे पार्ट 1 आरो पार्ट 2 खौ नायाखै आंनि डिस्क्रिप्शननि लिंकआव थांनानै नायनो हागोन नोंथांमोना इन्ट्रेस्ट लानो हागोन सिगांनि भिडिअफोरखौ दा जों हाजोआव मोनफैबाय आरोना लोगोफोर जों बाव दसे गासिबो फट' लास'जोब्बाय आरोना लोगोफोर बिराद समायना जायगा बाव लोगोफोरनि सौफैबाय बाव एकदमबारे नै भिउआ सौफैबाय बिराद मोजां आइहोन नै गासिबो बाव गारिखौ पार्किं खालामना लाजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय जों बे जायगानिफ्राय हाजोखौ बिराद मोजां समायना नुयो आरोना लोगोफोर बेनिखायनो जों बाव माखासे फट' सेबखांबाय ओरैजाय जोंना केमेरामेना फट' खेबगासिनो दं नै लोगोफोर जों लागासिनो फारसेजों जों दा लोगोफोर हाजोखौ गाखोहैसिगोन आरोना महाकालनि उनाव वाटारफल मोनसे दङ बिसोर मोननैखौ नायनानै जों गिदिंना थांफिनसिगोन जों दा नै हाजोआव बेरायनानै फट' लाखांबाय माखासे ओमफ्राय दा गोजौआव थांगोन बाव मन्दिर दं नालाय बेयाव थांसै समायना खाना बिराद मोजां गोसोबा बेरायफैनांगोन बिराद मोजां जायगाया भिउआ जों फैबाय हा गाखोलांसै आरोना लोगोफोरनि गोजौआव थांगासिनो थांसिगोन जों गोजौआव फैबाय ना लोगोफोरा मेंबाय नै सुइस लामानि टाइमबो गैया बारा महाकालाव जों थांसै आरोना लोगोफोरनि महाकालाव एसे नायनोसै माबायदि बुस्थुखौ आंथ' हाबनायबो जानाय नङा नालाय जों गोजौआव थांसै होननानै हास्लाबला लोगोफोर टाइमा फुरा हाग्रा गोजा आरोना नै जों गोजौआव फैबाय नै सिं फैबाय माने ओंखामबो उखैबाय मेंबायबो भिउआ बिराद मोजां नुयो नै लोगोफोर गोजौनिफ्राय गाहायाव बेफोरबायदि भिउ मोना मा नांगौ नै एकदमबारे गोजौनिफ्राय गाहाय बिराद मोजां आं मेंग्लिजोब्बाय लोगोफोर जों दा गोजौआव गाखोबाय आरोना लोगोफोर नै फुरा मेंग्लिजोब्बाय ससेयाव गोलोमदै गजोब्बाय जों दा बाव फट' लानोसै दसेनि जायगायाव फैबाय लकेसनाव बेनो आरोना नै जों मन्दिरा गासिबो फट' लाजोब्बाय क्या कुछ बोल यहाँ पर आके कैसे लगा बहुत अच्छा लगे उसके बाद यहाँ पे मंदिर है हाँ उधर दिखाना हाँ ये तो दिखाऊंगा ना बाद में और इसे महाकाल मंदिर बोलते हैं हाँ लोकेशन बताओ ना भूटान इंडो भूटान हाँ ठीक है लानायाव बेस्ट आरोना लोगोफोरनि जों महाकालाव सौफैबाय ओमफ्राय जों दा एसे वाटारफलाव थांबावगोन आरोना नै बाहाय नै माखासे हाबबाय मेदामाबो हाबबाय
ओमफ्राय दे फैदो वाटारफलाव फैदो वाटारफलाव सेर सेरनानै लोगोफोर जों गोजौआव थांबाय खोमसि गोजा हाग्राबारि गोलोमफ्रुजोब्बाय गोजां बोथोरबाबो फंबाय मा खालामदों ओइ मा खालामदों मुख्रा ओइ मुख्रा एनेकन्दा ओइ एनेकन्दा मा खालामदों फैलाव दावरा खनसे नोंनि जारौ महर गोदैखाय जों सौफैबाय नै वाटारफल बेबो फट' लागासिनो दा फंबाया सौफैबाय बेनो वाटारफलानो एकदमबारे वा मोजांथ' वाटारफला मोजाङानो माने जों दा फैबाय जों दा वाटारफलाव फैबाय आरोना एकदमबारे जाय जाय नायनो गोसो नायनो बिराद मोजां मोनो Masa perlu lagan? Kemarin saya bilang biar sudah berubah. Tangan karena makas tangan jenggot tangan semua makas pukul lagas mana je. Tangan sih. Tuh, tap time dia. Biar nanti logoफोर नै बे गोजौनिफ्राय बेनिफ्राय गाखोना फैफिनबाय जोङो नै बिसोर माखासे फट' लाबोनो ओमफ्राय दखानफोरबो होफैबाय दं ओमफ्राय बेफोरावबो माखासे फिसा फिसौ दखान दं आरोना बिसोर नैबाय बेनो जोबथा बेरायनाय नालाय नैबाय दखान दंसै आरो नोंसोर मेंनायफोर सोरबाफोर माबाफोर बायनानै जानो गोसो दंबा बावबोदोंबा बेफोरखौ जानो हागोन आरोना बिदिनो Hai Bol. Hai. Fैदो. Wah, kusik. जों बेरायनानै दा गारियाव गाखोफिनजोब्बाय गासिबो ओरै गाखोबाय नै ओरैबो गाखोबाय ओरै जोंनि गोजा आरोना आरो जों बानायजोबनाय कुछ बोल यहाँ पर आके कैसे लगा तू बढ़िया লাগিছে ইয়াত আহি পিকনিক প্লেস কি দেখিব পাইছে ইয়াত ভিউজ একদম তাতে ওপৰত মন্দিৰ আছে এটা আৰু ইয়াতে পানী বহুত আছে ঠাণ্ডা পানী বহুত ভাল লাগিছে আৰু গছ গছনি ডাঙৰ আছে ডাঙৰ হিল আছে আৰু গাড়ীটো জিপটো লৈ আইছো জিপ সারা ইফালে বেলেগ গাড়ী এনে কয়টা মান লৈ আনিছে আমি এটা দুটা তিনটা চারটা পাঁচটা আঠটা মান আনিছো আঠটা মান না এক গাড়ীত কিমান লৈছিল ভাড়াটো এক গাড়ীত আমাৰ थैंक यू लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय मानोना मोनागोन आरोना जों फैफिननाया ओंखायनो बावनो फोजोबबाय आं नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो गोजोन्थों